नोंथांमोनखौ आंनि नित्य छाया यूट्यूब चेनेलावहाय बरायबाय। दिनैनि भिडिअआ नोंथांमोनाथ' आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबायानो जानांगौ ना मा जागोन दिनैनि भिडिअआहाय। माने जोंहा जांख्रा आरोना दिनैहाय। स' बे जांख्रायावहाय आङो माने मोनसे गोदान मा होनो बेखौ हाबा मा होनगोन बेखौ खामानि सोलोंदों आरोना, जायखौ आङो जेनेबा मालाबाबो खालामफेराखै मावफेराखै। बेखौ आङो दिनैहाय फार्स्ट टाइम आङो जोंहानि जांख्रायावहाय आंनि आइ मिन्स आंनि बिखुनजो आइजों आङो मा खालामदों। बे फिथानि नामा बिराद गोबांथा आरोना, जेरै जायगा लानानै जायगा बिराद बेलेग बेलेग होनो। फिथा लावदुम, हारिमुआ, हगमा बिदिनो आरोना, जाय जेरावहाय जेरैहाय बे फिथानि नामखौ होनो आरो। स' आं बे फिथाखौ दिनैहाय एवनो सोलोंगोन। एवनो मिन्स हमनो सोलोंगोन आरोना, माबायदि हमो बे फिथा लावदुमखौ, बे हारिमुआ फिथाखौ माने माबायदि हमो बेखौहाय दिनै आङो सोलोंगोन आइजों, आरो लोगोसेयैनो आंबो हमफागोन। स' नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायनो दाबाव। आप सभी को मेरी यूट्यूब चैनल पर स्वागत है। दैट मीन्स नित्य छाया यूट्यूब चैनल पर आप सभी को स्वागत है। आज मैं आप लोग के सामने बनाने जा रही हूँ चावल का मिठाई। वो मिठाई कैसे बनते हैं आज मैं उसको दिखाऊंगी आप लोगों को। तो फिर मतलब इस मिठाई बनाने का कारण ये है कि आज हमारा मतलब हमारी घर पे जो धान का खेत करते हैं ना, वो मतलब लास्ट डे है। तो उसमें सभी लोगों को ये मिठाई खिलाने के लिए बनाने जा रही हूँ। उसको हम तिल के साथ बनाएंगे वो मिठाई। तो उस मिठाई को क्या नाम बोलते हैं मुझे नहीं पता, पर हम लोग की लैंग्वेज में अलग अलग जगहों में अलग अलग नाम से उसको बोलते हैं। जैसे होगुमुआ, लाउडूम, होमनाई, हारिमुआ, इस तरह के नाम से इस मिठाई का नाम मतलब इस तरह के नाम से जाना जाता है। तो फिर आप लोग ज़रूर देखिएगा, इस वीडियो को एंड तक ज़रूर देखिएगा कैसे बनता है ये मिठाई। उसमें हम चावल के साथ तिल और तिल के साथ आप इसमें चीनी डाल सकते हैं या फिर गुड़, नारियल, जो भी आप मतलब मीठा डालना चाहते हैं उसको आप डाल सकते हैं। तो कैसे बनता है वो मिठाई आज मैं अपनी सासू माँ के साथ सीखूंगी ये वाला मिठाई, क्योंकि मैं लाइफ में कभी बनाया नहीं है। मम्मी लोग को तो बनाते हुए देखे हैं, पर कभी मैं अपने से बनाया नहीं है। मतलब आज मैं पहली बार ट्राई करूंगी इसको। तो फिर आप लोग मेरा वीडियो एंड तक ज़रूर देखिएगा। तो फिर वीडियो स्टार्ट करते हैं, चलो मिठाई वाला वीडियो। सिगाङावनो आं माइरंखौ रेडि खालामनानै लाग्रोबाय। बे माइरंआ जाबाय बखा माइरं। जोंथ' जिखुनु माइरंखौनो जोङो हमनाय बा लावदुम फिथाखौ बानायनो हायो, किन्तु बे माइरंआ एसे जानायाव गोथावसिन जायो आरोना, बेनि थाखायनो बेखौ लाग्रोदों। दानिया आं बेखौ सुसिगोन। सुनानै दै सरदनो थाखाय 10 बा 15 मिनटसो दोनथ'गोन आरोना। सबसे पहले हमने चावल को रेडी कर लिया। इस चावल का नाम है बोखा चावल। हम दूसरा जो भी मतलब खाने वाला चावल को भी बना सकते हैं, पर मैंने इस चावल को लिया है। ये चावल खाने में थोड़ा मतलब टेस्टी वाला है, मतलब ये थोड़ा सा स्टिकी है उसका, इसीलिए हमने इसको लिया है। अब सबसे पहले हम इस चावल को धोएंगे। धोने के बाद उसको 10 या 15 मिनट तक उसकी पानी हल्का सूखने तक रख देंगे। दायो आङो माइरंखौ सुनानै दोनथ'बाय। अब मैंने चावल को धो के रख दिया। नै दानिया माइरंनि दैया रानस्रोनायखाय आं बेखौ ग्राइन्डाराव मिक्स खालामसिगोन। बेखौ एसेल' होनानै मिक्स खालामगोन आरोना, मानो होनोब्ला बांद्राय होयोबाथाय माने गथा गथा सिथाबनो नागिरो, बेनि थाखायनो। अब ये चावल का पानी हल्का सा सूख गया है, तो इसलिए हम इसको अभी ग्राइंडर में मिक्स करेंगे। अब इसको ज़्यादा लेके नहीं कर सकते, नहीं तो चिपक जाते हैं, इसीलिए हम इसको थोड़ा थोड़ा करके ही मिक्स करेंगे। सान्द्रिखौनो मोजां सालिनो रोङा आङो, होमबाबो सालिदों आरोना। नै अन गुन्दैया रेडी जाबाय। अब ये देखो चावल का ये पाउडर पूरा रेडी हो गया है। दाना फिथा हमनायनि सिगां सिबिंखौ एवग्रोनानै बेखौ ग्राइन्डाराव मिक्स खालामनानै लाग्रोनोसै। अब
मिठाई बनाने से पहले हम इसको तिल को फ्राई करके हम इसको ग्राइंडर में मिक्स करके ले लेंगे। दायो आङो सिबिंखौ ग्राइंडाराव मिक्स खालामसिगोन। बेयावहाय सिबिंखौ माइरंनि जखाखौ नायनानै होनो हायो आरोना। बेयाव आङो कापनै लादों आरो सिनिखौ कापसे आधा काप लादों। अब हम तिल को ग्राइंडर में मिक्स करेंगे। अब तिल को चावल को देख के ले सकते हैं उसमें कितना ज़रूरत पड़ेगी। तो मैंने इसमें तिल 2 कप लिया है और इसके बाद शुगर को 1.5 लिया। दाना सिबिंगाबो रेडी जाबाय फिथाखौ बानायनो थाखाय। अब तिल भी रेडी हो गया है मिठाई बनाने के लिए। नै दानिया दै गुदुंखौ रेडी खालामना लासिगोन। बेखौ फिथाखौ अदाबाव हमबा साबसिन गोथाव जायो आरोना। गामिनि जेरैहाय बनजों सुनाय अदाब बेयावहाय दैखौ गरम खालामनानै लाग्रोसिगोन बेयावहाय ग्लौ ग्लौ गोदौजासे। अब हमने इस वाली मिठाई को हम चूल्हा में बनाएंगे, क्योंकि ये वाला मिठाई चूल्हा में बनाने से ज़्यादा टेस्टी होता है। इसीलिए हम इसको सबसे पहले हम पानी गरम करके ले लेंगे। ये पूरा पानी मतलब पूरा उबलने तक हम इसको गरम करेंगे। दानिया अन गुन्दैखौ दै सास्रि सास्रि मोजांनो मिक्स खालामनानै लाग्रोसिगोन। बेनि उनावहाय सान्द्रि गंसे लानानै बेखौ आरामै नानानै लासिगोन आरोना। अब हम चावल के पाउडर को पानी चिटका के अच्छे से मिक्स करके ले लेंगे। हम इसमें हल्का हल्का पानी डालेंगे, ज़्यादा नहीं डालेंगे, बस थोड़ा थोड़ा डाल के उसको हम अच्छे से मिक्स करेंगे। और इसके बाद एक चन्नी लेके हम उसको चन्नी के साथ गूंदेंगे अच्छे से। दाना कम्प्लीटली बनाने थाखाय रेडी जाबाय आरो। अब पूरी तरह से रेडी हो गई है बनाने के लिए। दाना आया बानायनो थाखाय स्टार्ट खालामजेनबाय। बेयावहाय आया सिरि मोनथाम बानायनो नागिरदों आरोना, माने थाखो मोनथाम बानायगोन। बेखौ सिगाङाव अन गुन्दैखौ होग्रोबाय, बिनि उनावहाय सिबिंखौ होबाय आरो अन गुन्दैखौ होलायबाय, बिनि उनावहाय सिबिंखौ होलायबाय। बेबायदियैनो थाखो मोनथाम बानायगोन। अब मम्मी ने बनाने के लिए स्टार्ट कर लिया है। इसमें सबसे पहले क्या किया, सबसे पहले ये चावल का पाउडर को डाले और इसके बाद बीच बीच में तिल डाले। हम इसको क्या 3 स्टेप तक बनाएंगे। थाखोथामखौनो बांसिन होयो खोमा ना? माबानिया बे दखानफोरनिखौ थाखोनैल' मोनो। दाना बेखौ खोबनानै जौदुआव होनो थाखाय जोंनो गोबा जिनिबो गोनां जायो आरोना। बेखौ दैयाव सोमनानै सेबनानै सिदोब सिदोबैनो खोबनानै जौदुनि सायावहाय होगोन आरो। हमें इसको बनाने के लिए हल्का कपड़े की भी ज़रूरत पड़ते हैं। उस कपड़े को हम क्या करते हैं, पानी में भिगा के हल्का भीगा हुआ कपड़े को उसको मतलब ढक के हम उसको गर्म पानी के ऊपर में डाल देते हैं। बे फिथानि मोननायखौ आइ होननाय बायदिबा आरोना, जे जोङो माबेहाय मिन्थिनो मोनो, जेब्ला जोङो बेखौ दांनानै नायबाथाय गुरै जायो आरो बिनि सिंनिफ्राय माने खफ' ओंखारो, होमबानिया जों मिथिना मोनो जे बे फिथाया मोनबाय होननानै। हमें इस मिठाई का पका हुआ इस तरह से पता चलता है कि जैसे कि उसको जब सूखते हैं तो वो मतलब थोड़ा सा सॉफ्ट होते हैं और उसकी अंदर से मतलब मिठाई के अंदर से भाप निकल के आते हैं, तब हमको पता चलता है कि ये मिठाई पक गया है करके। हेलो रायजोफोर, दिनैयो आङो फर्स्ट टाइम फिथा हुगुमा सोलोंजेनदों आरोना आइजों। आगोलावथ' जोंनि आइमोनखौबो जेनेबा हमनायखौ नुयोमोन, खिन्थु इमान जेनेबा गोसो होनानै बेखौ नायनानै सोलोंनाय जायाखैमोन आरोना। ओमफ्राय दा आङो बेखौ माबायदि हमो बेखौ दिनैयो सोलोंनायदों आरो फार्स्ट टाइम। जोंहा दिनैयो माने मा होनो हाल जांख्राबो, बेयावहाय मानसिफोरखौ जाहोनो थाखाय सावरि जायफोर माने जाफैगोन माइ गायनो फैगोन बिसोरखौ जाहोनो थाखाय बे फिथा हुगुमाखौ हमदों आरोना फार्स्ट टाइम आंनि। दानिया आंबो स्टार्ट खालामजेनबाय बानायनो। एसे गिलुं गिलुं बानायदों आरोना, माने माबायदि जागोन
फर्स्ट टाइम बनाने खोथा बेनि थाखायनो। अब मैंने भी बनाना स्टार्ट कर लिया है। मैं इसको थोड़ा सा मतलब दरी दरी हुए से बना रही हूँ क्योंकि पहली बार बना रही हूँ। कैसे बनेगा पता नहीं, बस ट्राई कर रही हूँ। आया जेरै खोन्थादों बेबायदिनो आंबो फारि फारि बानायलांबाय थादों आरो। मम्मी जैसे बता रही थी वैसे ही मैं भी बनाते जा रही हूँ। कैसे बनाते हैं ya orjek na ai ग्रोब जुदु खुगायाव होनानै हिखौ बोखारनानै थाखोनखौ बोखारो। आयु ओरैबायदि गुदुं फिथाया माने दांनायनानै नायनो हाया आरोना। बिनि खफ'आ जि एकदम माने गुदुंखा, आखायानो एकदम खामनो नागिरलायो आरोना। मतलब मीठा इतना गर्म है कि हम उसको मतलब टच ही नहीं कर सकते हैं। उसके अंदर से जो भाप निकल के आते हैं वो पूरा हाथ मतलब जल जाएगा, इस तरह से लगता है। पता नहीं मम्मी लोग कैसे बनाते होंगे इसको। एबार रान्दिनि लोगो मोनबाय दे। हायदो केमेरामेना बेसेरा केमेरा हमै हमै आखाइ सागुलायबाय नै। थारैनो आङो हारसिङैबो बानायनो रोंहांबाय। फाइनली अब मैं अकेले भी सीख गई। फाइनली जोब्बाय दै दिनैनि फिथा हमनाया। जांख्रानि दिनै जांख्रानि बे फिथा लावदुमखौ हमदों आरोना। हगुमाखौ हारिमुवाखौ नै फार्स्ट टाइम हमनो सोलोंबाय आङो। हमनानै आराम मोनबाय। ट्राइ खालाम रायजोफोर, नोंसोरबो जाय जाय हमफेराखै दिनैसिम नोंसोरबो ट्राइ खालाम। आं मोजां मोनदों हमनानै, इन्ट्रेस्ट मोनदों आरो दा फार्स्ट टाइम सोलोंनाय। दानिया आङो न' खाथिनि आइखुनजो लाहानिफ्राय गाइखेर लानानै फैबाय, ओमफ्राय साहाखौ फुदुंबाय आरोना फोथाराव लांनो थाखाय। अब मैंने सामने वाले घर की सासू माँ के घर से दूध लेके आ गई और उसको चाय बना के खेत में ले जा रही हूँ। दायो जोङो साथामबो फोथाराव थांनो ओंखारबाय, बाबा, मावसुमा, आं। बेयावहाय जोङो फिथा, साहा, गय फाथै, गिलास लानानै थांगासिनो आरोना जाहोनो थाखाय। जांख्रा ओमफ्राय माइ गायनाया जोबथ'सिगोन आरोना एबारनि दैज्लाङा।
이 콘도는 보리보리만 하려나? 릉바. 네, 콘도는 보리만 해. नै जोङो फैलाव फोथारावहाय सौफैबाय गायग्राफ्रा गायगासिनो दङ आरो माखासे फुग्राफ्रा फुगासिनो दङ आरोना हम लोग फाइनली खेत के अंदर में आ गया है दायो आङो बयखौबो जाहोनो थाखाय रेडी खालामसिगोन अभी सभी को खिलाने के लिए रेडी करूंगी नै बैयावहाय गानानै जबा इखैजा मोखां जागौमोन नैयाव इदिना नोंसोरो आंनि मोखांखौ बाबाया माने जागो फिसायाव रियाक्शन जाला हस्पिटाल जादों रियाक्शनाबो बिदिनो लेखा हस्पिटालाव बिखिसो आङो लांसो नागिरदों बयबो जमानो आलियावनो लाइन जनानै सा लोंबाय आरो फिथा हगुमाखौ जाबाय आरोना बिसोरो सभी लोग एक ही साथ में बैठ के मिठाई खा रही है और चाय पी रही है कमेडि बो दंखायो बेयावहाय जानाय स्टाइलफ्राबो बोरैबा जाना खोन्थाथारो दिनै माइ गायग्रा जांख्रा जाग्राफोरा फिथा हगुमाखौ मोनजानानै बिराद गोजोननाय मोनदांनो बिसोरो माने बिराद हेपि आरोना दिनैयो जांख्रायावहाय बे फिथा हगुमाखौ मोनजानानै बिराद गोजोननाय मोनदों जाहैबाय सभी लोगों को ये चावल वाला मिठाई बहुत पसंद आया है बोल रहा है और वो लोग बहुत हैप्पी है मतलब इसको खा के दानिया जों मावसुमा बाबा आं साथामबो फोथारावनो जाफासिगोन आरो फिथाखौ मानो होनोब्ला फोथाराव जानायनि मजायानो बेलेग जायो आरोना अभी हम तीनों एक साथ में मतलब खेत में ही ये वाला मिठाई खा के जाऊंगी क्योंकि खेत में खाने का मजा ही अलग है आलियाव खावबो होनलाय ओइ बुरि सिंगे दाखब लाहोनो मोननांगौमोन जोंदा रोंजाखै फिथाखौलाय खावसे लादो हाल जांख्रानि क्लाइमेक्सआ जाथ'वाखैयानो आब्रुखौ नायनाया दाबो जोबाखै दोनलाय फुंनिफ्रायनो मिजिङा हालेवबाय थादोंमोन आरोना दा साहा होनो फैनाय बायदिनो मावसुमाया खोथिया थिलिखौ एसे हालेवलांसिगोन आरो डेन्जर मिठाई yang raja bisa berani di nona
गायजोबसिगोन बे नुनाय दब्लाया बे दब्लायसे दङ ओमफ्राय बे खोथिया थिलि दानिया आङो न'आव फैफिनबाय माइ गायग्राफोरनो ओंखाम संनो थाखाय मानो होनोब्ला जोंहाथ' रावबो गैखाया नालाय ना आइयाबो फोथाराव थाबाय ओंखायनो संनो फैबाय आङो अभी मैं घर वापस आ गया सभी लोगों को खाना खिलाने के लिए खाना बनाने के लिए क्योंकि घर पे तो मम्मी और मैं ही है तो बाकी सब लोग तो खेत में ही है मम्मी भी खेत में ही है इसलिए मैं घर वापस आ गई पनीर रायजोफोरनो जाहोनो होनलाय lagi beda deh lagi beda ponnir balik berat saya dulu ya nah dong sedikit nih ada sok pensil aja ada siapa nak mamzer betul hah mamzer baik mas apa dia anu ponnir gitu kawin nih jaring ini sekarang fry mana lagi biar lah ini juga ada lagi kasih juga ओंखाम ओंख्रि संनानै बिजि जानानै आंथ' फोथाराव थांफिननो सोलाबफिनदियानो आरोना फोथाराव मा जाखो जिखुनु जोंहानि जांख्राया दिनै मोजाङैनो थांबाय आङो फिथा हमनायखौबो आइजों सोलोंनानै फाइनालि आं बयखौबो हमनानै जाहोनो हाबाय स' आं बिराद हेपि बेनिखायनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों सभी लोग के लिए खाना बना के मेरे को दोबारा खेत में जाने के लिए तो टाइम ही नहीं मिला है बस आज चावल वाला मिठाई खिला के मैं आज बहुत हैप्पी हूँ और वो लोग भी बहुत हैप्पी है आज खा के सो आज का वीडियो इतना ही है थैंक यू